खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 डिसेम्बर। मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नंखाय बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ। खोथा बाथ्राफोरा गोरोबलायनाय नङा। बृष राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। फिसा गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा हानि जानो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रंजा खुसिनि सान जागोन। बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। कर्कट राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांगोन। सिंह राशि। देहायाव उदै सानाय बेराम सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। दाय मावफ्लांना गोसोआव खाजानो गिखांबाय थागोन। दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। तुला राशि। नोंथाङा धैर्य हमनानै खामानि मावोब्ला जाफुंसार जागोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। साननाय बादि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा। गोबां जिंगानि गेजेरजों साना बारलांगोन। धनु राशि। गोबाव समनिफ्रायनो गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ। गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। रांखावरिनि आंखालावनो जिंगा सिनांनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। मीन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। रांखावरि आरजिना लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय।